Hello everyone, welcome back to Alicia Narzary YouTube channel. लोगोफोर जोङो दायो खालामाथि हाजोआव थांगासिनो दङ near Bhutan border. ओमफ्रायो बेहाय हाजोआनो ब्लेक माने इदि होननाय खोनादों आरोना बेहाय थांगासिनो दङ जोङो नोंथांमोननो बिदि देखायनोसै today लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै लोगोफोर जोङो फाइनाली खालामाथि हाजोआव सफैबाय आरोना ओमफ्राय नै बिदि भिउसफोरा बेना जायगाना बुहुद समायना बिदि हाजो ओमफ्राय दै ना इदि दङ बेहाय मा लादों आं मा लांदों ए खेबसे नुनायावनो गोसो माथो गलिबायसो दसे मिनिहरनायावनो बिखानि सोरखिबायसो मादै मुहिनि गोनां नोंनि हायना महरा समायना बुहुम बिखाया लोगोफोर जोङो मा होनो खालामाथियाव सफैबाय नालाय ओमफ्राय दाना हाजो आगरखौ मोनसे दङ थ' लोगोफोर बिदिब्ला नायलांबाय थाबोदो almost going to reach
लाखांबाय ओमफ्राय दायो थांसै न'आव थांसै आरोना नै हाजो आगराव दङ नैबे फनानो गाज्रि जाबाय बोराय जाबाय ओंखायनो हाजोनि जेबो सिनारिखौनो नुला आं Ôi sao nè जोङो बेरायखांबाय बेरायखांनानै दाना न'आव थांसै बाय बाय खालामाथि नैबे खालामाथि ओमफ्राय ओरै I don't know what हाजो जिखुनु जों न'आव थांसै स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला लाइक शेयार कमेन्ट ओमफ्राय साबस्क्राइब खालामनो दाबाव स' नेक्स्ट भिडिअ लोगो मोनफिनगोन बाय बाय